हेलौ रायजोफोर बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आंनि रोंहा बड' चेनेलनिफ्राय नाय आरो खनसेबाव दिनैबो माने आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आंनि भिडिअखौ नायगिरि गासै फेमिलिस नोंथांमोनखौ माने आंनि एकदम गोसो सिंनिफ्राय आङो बयखौबो माने साबायखर बावनायजों लोगोसे बयखौबो नमस्कार आरो खुलुमनाय थाबाय रायजोफोर। थ' रायजोफोर नै आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लाना फैदों। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ फुल वाच खालामगोन होननानै आङो नोंथांमोननि सायाव गोबांथार आसा खालामदों। निस्सय नंगौ रायजोफोर, नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ फुल वाच खालामगोन। थ' रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामनाङा। भिडिअखौ जुदि नोंथाङा स्किप खालामनानै बायहेरायाव थांबायब्ला नोंथाङा मेन बाथ्राखौ नुनाय नङा आरो मेन बाथ्राखौनो नोंथाङा खोनानायबो नङा, मोनथिनायबो नङा। थ' आंनि गोसोनि बाथ्रा जा मिथिनाय आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामनो दिनैबो नोंथांमोनजों जयै ओंखारबोलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ फुल जोबजासे नायलां। थ' रायजोफोर आरो जुदि आंनि बे चेनेलावहाय सोरबाफोर जुदि गोदानब्ला आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ नायना ओरैनो गालांनो सानदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ नायना ओरैनो दागालां। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो, जेन' आंनि सानफ्रोमबो गोदान आपडेट होनाया नोंथांनाव आपडेट जानाय बायदि आरो नोंथाङा आंनि बे आपडेटखौ नुनानै आंनि बे खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ नुनानै शेयार खालामनायखौ नुनानै गासैबो खोथा बाथ्राखौ मिथिनाय बायदि आरो बुजिनाय बायदि। थ' लास्टआवहाय जुदि नोंथां भिडिअखौ नायनानै मोजां मोनथारबायब्लासो लाइक खालामना गालां रायजोफोर, आरो मोजां मोनाखैबाथ' नोंथांमोननि खोथा। थ' रायजोफोर आङो बांद्राय गोबाव खालामनो साना, भिडिअ थांदिनि थ' रायजोफोर मेन बाथ्राया बेनो, माने 2020 जानुवारि 27 जोंहा मोनसे एकर्ड जानानै थांदों जोंनि बर'लेण्डआवहाय। थ' बे एकर्डआ सोरनि दारै जादों रायजोफोर? एबसुनि दारै जादों ना, प्रमदनि दारै जादों ना, रन्जन दैमारि सारनि दारै जादों ना, सोरबा NDBनि दारै जादों? नोंथांमोननो मोनसे कुइसन दै, नोंथांमोनहा बेखौ लास्टआवहाय आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' आंनि भिडिअ लाबोनायनि थांखियाबो दिनै बेनो, बे बिसयखौ लानानैनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनजों जयै सावरायनो होनना ओंखारबोनाय जाहैबाय। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलांदो। थ' रायजोफोर मेन बाथ्राया बेनो, निस्सय नंगौ आंनिब्ला थांनाय 27 जानुवारि 2020आवहाय जे एकर्डआ जादों, बिटिआर एकर्ड, बे एकर्डआ NDBनि जास्ट NDBनिल' बे एकर्डआ जादों आरो ना। बेवहाय माने गुबुन दल संगठननि खुनु खोथा फैया, सोरबा एबसुनो, सोरबा प्रमदनो, सोरबा मा होनो बेफोरनि खुनु, सोरबा हाग्रामानो, सोरबा थाग्रामानो, बिथांमोननि खुनु बावहाय अबजेक्सन गैया रायजोफोर। बावहाय माने NDBनि थाखायसो बे एकर्डआ जादों। आरो बे NDBया जुदि NDBया बे एकर्डखौ नाङा होननानै बुङोब्ला ना सोरबा प्रमदआ एकर्ड खालामनो हायोमोन, ना सोरबा एबसुआ एकर्ड खालामनो हायोमोन, ना सोरबा हाग्रामाया एकर्ड खालामनो हायोमोन। रावबो हायामोन रायजोफोर। थ' आंनिफ्राय बेनिखायनो बे एकर्डआ NDBनि थाखायसो एकर्ड जादों। आरो NDBया दिनै माबायदि भेलु, माबायदि दाम गोनां, माबायदि सनमान गोनां आरो माबायदि अबस्थायाव NDBया थानांगौ। थ' आंनिफ्राय बाथ्रा बुंनांगौआ बेनो, आं बेनि बिसयनि बाथ्राखौ बुंगोन। थ' निस्सय नंगौ रायजोफोर, NDBनि थाखाय जुदि एकर्डआ जादोंब्ला, NDBनि थाखाय जुदि 2020नि 27 जानुवारियाव एकर्डआ जानानै थांबायब्ला सेन्ट्रेल सरकारजों, स्टेट सरकारजों, काउन्सिल गभर्नमेन्टजों थ' जानानै थांबाय फाइनालि। थ' दिनैनि दिनावहाय एकर्डखौ सोर खालामगोन? रन्जन दैमारि सारासो खालामगोन, मेनाथ' बेसो नालाय। मोनसे समावहाय रन्जन दैमारि सारखौ एरेस्ट खालामदोंमोन ना, एरेस्ट खालामनानै हियारिं ना मायावबा लाबोदोंमोन। थ' बै समावहाय रन्जन दैमारि सारा बुंदोंमोन ना मिडियायावहाय, मैं जेलत थाखोते बड'लेण्ड हय जाब' होननाय बाथ्राया रायजोफोर नंगौ, कारेक्ट। मिथिबाय, 99% साक्सेसफुल, खिन्थु 1%ल' मिस्टेक जादों बिथां सारनि बाथ्रा बुंनाया। आरो 1%आ सोरनि थाखाय मिस्टेक जादों नोंथांमोनहाबो निस्सय मिथिखागौ। दा बुंनांगौ बाथ्राया बिसोर रायजोफोर, दिनै NDBनि थाखाय जुदि एकर्डआ जाबायब्ला प्रमदआ मानो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाखो? डिपुटिया बोरै गबिन्दसो जाखो? गबिन्दआसो बोरै डिपुटि जाखो? रायजोफोर अनेक लासिं सिंनि बाथ्रा, मिथिबाय, बर'जों बर'नो अनेक लासिं सिंनि बाथ्रा रायजोफोर। बेफोरखौथ' बार होजोबदो दे। चिफ एक्जिकिउटिभ मेम्बाराथ' प्रमदआ जाबाय दे, प्रमद सारा, मिथिबाय। NDB हिसाबै माने गबिन्द सारा जोंना डिपुटि मोनफ्लाबाय आरो मा, मिथिबाय, लाइनाव थानायनि नालाय, लाइनाव थानायनि मोनफ्लाबाय। थ' बेफोरखौथ' बार होदो, बुंनांगौ बाथ्रायाथ' बै नङा नालाय। आङो दिनैनि बेलायाव रावखौबो बखिनोबो फैयाखै, बुंनोबो फैयाखै आरो ना। थ' आंनि बुंनांगौ बाथ्राया बेसो, जुदि एकर्डआ NDBनि नामावहाय, NDBखौ लानानै जुदि एकर्डआ जाबायब्ला दिनै NDBया अबे अबस्थायाव दं रायजोफोर? दिनै जोंना दाखालिसो बावैसो माने एसे सप्ताथाम ना सप्तानैसो जाबायदां। थ' सिला सारा जोंना मोनसे प्रेस मिट होदोंमोन भुटान अल अपारेसननि,
19 जन एक्स एनडिएबिफ्रा दिनैसिमावबो लिस्टआव गैया मिथिबाय दिनैबो माने बिथांमोनहा जोंनि बेहाय बड'लेण्ड हालामाव प्रेजेन्ट हिसाबै लिस्ट गैया बिथांमोनखौ अबे जेलाव सोनानै दोनदों अबे हाखराव फबनानै दोनदों अबेहाय माने खोबनानै दोनदों दिनै रावबो नुहैयाखै रावबो थाङाखै दिनै सरकारखौ बिथांमोनहा क्लेम खालामगासिनो दं इउनाइटेड फरामनिफ्राय एक्स एनडिएबि इउनाइटेड फरामनिफ्राय तो बिथांमोनहा गभर्नमेन्टखौ माने क्लेम होगासिनो दं जे बिथांमोनखौ दिरुननानै लाबोनांगौ होननानै तो दिनैनि बेलायाव जुदि एनडिएबिजों एकर्ड जाबायब्ला एनडिएबिआसो आरो रिकुवेस्ट खालामनांगौ है ना एनडिएबिआसो रिकुवेस्ट खालामनांगौ तो सारा बड'लेण्डनि मानसिफोर रायजो राजाफोर नोंथांमोनहा मोजां बिसार खालाम दिनै लास्ट एकर्ड बिएसि बिटिसि आरो बिटिआर रायजोफोर बिटिआर एकर्डआ दिनै जानानै थांबाय दाखालि 2020 नि 27 जानुवारियावहाय ओमफ्राय एनडिएबिआ दिनै एनडिएबिनि मुङावहाय जे बिटिआर बेसेबांबा गिदिर एकर्ड बे जानानै थांबाय सल' नंगौ रन्जन दैमारिया बड'लेण्ड लाबोनो हास्थायदोंमोन निस्सय रन्जन दैमारिया गावनि इच्छा बायदि जुदि खामानिखौ मावनो मोनोब्ला थारैनो साक्सेसफुल जागौमोन खिन्थु 1% नि जुनैनो बड'लेण्डखौ मोनाखै रन्जन दैमारिनि बुंनाय बाथ्राया मिस्टेक जायाखै होननानै जोङो दा बुंनो हायो आरो साननो हायो आरो मा मोनथिबाय रायजोफोर तो बुंनांगौ बाथ्राया बिसोर रायजोफोर जुदि एनडिएबिनि बिसय एनडिएबिखौ लानानै जुदि एकर्डआ जालांबायबा बिटिआर एकर्डआ जालांबायब्ला दिनै एनडिएबिआ मानो सोरबा जेलाव थानानै गाबबाय थानो गोनां जाखो रन्जन दैमारि सारा दिनै मानो जेलनिफ्राय गवाखै दिनै मानो जेलनिफ्राय गदिया दाबो जेलनिफ्राय बेखौ मानो बख'दिया मा इसिराब गियो प्रमद सारालाय रन्जन दैमारि सारखौलाय राजनितिकनि दारैलाय बख'नोलाय लाइफ टाइम राजनितिक गेलेनो सानखोना माखो प्रमद सारालाय रन्जन दैमारिखौ लानानैलाय रन्जन दैमारि सारखौ लानानै राजनितिक गेलेनो सानदों लाइफ टाइम प्रमद बर' सारा रन्जन दैमारिल' नङा सारा एक्स एनडिएबिखौ लानानै दायो जा प्रेजेन्ट एक्स एनडिएबिखौ लानानै प्रमद सारा दानि सोलिफुनाय जे रलिं सरकार जायखौ जोङो इउपिपिएल सरकार होननानै मोनथियो बिथांमोनहा मा एनडिएबिखौ लाना राजनितिक गेलेगासिनो दं मारैनि होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा अलरेडि प्रुफ दङ नोंथांमोनहा अलरेडि मोनथिखागौ नोंथांमोनहा आंनिफ्राय गियानसिन गुनिसिन बुजिनो गोरोंसिन साबसिन हामसिन बुजिनो गोरों रायजो राजाफोर नोंथांमोनहा साननानै नाय एकर्ड होननानै बुङोब्ला बिटिआर एकर्ड होननानै बुङोब्ला एनडिएबिनि अनगा रावबो दल संगठना बे बिटिआर एकर्डखौ खालामनो हायामोन ना सोरबा प्रमद बर' ना सोरबा दिपेन बर' ना सोरबा हाग्रामा ना सोरबा सानसुमा ना सोरबा हेनथेन ना मा रायजोफोर एनडिएबिनि सारा एकर्डआ जायामोन दिनै एनडिएबिआ राजि जाबाय दे जों एकर्डखौ खालामसै सारा बर' बिमा बिफाफोरखौ जोंनि बर' बिमा बिफाफोरखौ जोंनि बर'नि बिफानि बिमानि बिखायाव मेगनाव जोङो दुखुनि मोदैफोरखौ जोङो गहोलिया जोंनि थाखाय जोङो सोरबा बर' आइजोआ सोरबा बर' सिख्लाया जिनाहारि दाख्लामजाथोंसै सोरबा बर' जोहोलावा इनकाउन्टार दाख्लामजाथोंसै दागावथारजाथोंसै बर'आ बर' बादि जाथि हिसाबै थांनानै थानोसै नांगौबा राजनितिकआव पलिटिकेलाव जोङो बाहागो लानानै पलिटिकेल पावारजों जोङो जोंनि नांगौखिनिखौ जोङो दाबि खालामनानै लागोन थिगैनो दं एसेराब माने मिस्टेक गैयामोन एसेराब माने भुलबो गैयामोन रायजो राजा नोंथांमोन खिन्थु मेन बाथ्राया बेसो एनडिएबिआ एकर्ड खालामनानै दिनै बेसेबां दाम मोनखो बेसेबां भेलु मोनखो बेसेबां सान्थि मोनखो बेसेबां गोजोन मोनखो रायजो राजाफोर बेसेबां नोंसोरो मालिक जाखो बेसेबां नोंसोरो गारि मथर बायजोबनो हाखो रायजो राजाफोर सोरबाया जुदि खोनायोब्ला बुङोब्ला नुयोब्ला बे भिडिअखौ सानगोन आरोखि ना एक्स एनडिएबिआ बिदिबा गारि बायनोसो थाखा फैसा खामायनोसो नाना रखम माबानोसो हारि सिबिनायनि नामाव नाम लादोंमोन बेफोरबायदि बाथ्रा बेफोरबायदि सन्देह खालामदोंनो जानो हागौ नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलां रायजोफोर तो बेनो दायो गोबां माने भुल गोबां माने गोरोन्थि दङ प्रमद सारनावहाय जोंनावहाय तो भुल गोरोन्थिया बेनो तो गोरोन्थियाथ' अलरेडि दंखायो भुलाबो भुल अलरेडि दंखायो तो बेफोरखौ गुलि मार' जुदि एनडिएबिनि थाखाय एकर्ड जाबायब्ला प्रमदआ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ एनडिएबिनि थाखाय जुदि मोनबायब्ला काउन्सिलखौ सालायनो थाखाय दैदेनगिरि हिसाबै बे बिबानखौ मोनबायब्ला लाबायब्ला जर जबस्थि लाबायब्ला बायनानैब्लाबो सेग्लाबनानैब्लाबो जुदि लाबायब्ला बिबानखौ लादो नाथाय बिनि गेजेराव एनडिएबिआ दिनैनि दिनाव मानि दाम गैया बेलाय
एनडिएफबिआ मानि दिनैनि बेलायाव दाम गैया। सोर बोरै 19 जन भुटान अपारेसनाव माबानिफ्राय भुटाननिफ्राय ओंखारबोनानै जे गेलेमफुङाव आरो हमजाफिनदोंनो आङो सिला सारनि ससे प्रेसमिटखौ नोंथांमोननो दा लास्टआव देखायगोन, नोंथांमोना बुजिगोन। थ' हमजानाय भुटानाव दंना चाइनायाव दंना आमेरिकायाव दंना मायाव दं हिसाबानो गैया। ना थैनानै थांबाय ना फबजाबाय बेफोरनि खुनु लिस्टआ गैया। दिनै बिटिआर सरखार सालायनानै दिनै 4 बोसोर पार जालांबाय, 5 बोसोर रानिं हाबबाय। बै मानसिफ्रा अबे जेलाव दं खुनु बिनि लिस्ट होफैनो हाया। दिनै जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफोरखौ बख'नो हाया। बिथांमोनहा सोरबा फेमिलि जाबाय, सोरबा सेंग्राय दं, सोरबा फिसा फिसौ जाबाय, सोरनिबा हिन्जावा गारनानै खारबाय सोरखौबा, सोरनिबा हिन्जावा दिनै सोरनिबा दखानाव काप सुयो, सोरनिबा दखानाव साहा फुदुङो, सोरनिबा दखानाव थोरसि सुग्रा हाजिरा खामला मावनानै जानाङो। नाथाय बे एनडिएफबि सासे एनडिएफबिनि हिन्जाव दै। नोंथाङा जे सिटआव जिरायदों बे सिटखौ बै हिन्जावनि फिसायनि जुनैसो नोंथाङा मोनदों। आरो खोनासं, दिनैनि दिनावहाय सोरबा ट्रेक्टराव खामला मावनानै जानो गोनां जायो बाला सालिनानै, आरो सोरबाया ना सारनानै जानो गोनां जायो एनडिएफबिआ। नोंथाङा जुदि नुवाखैब्ला फै, जोङो नोंथांनो आसि थुयै थुयै खोन्थागोन सोर एनडिएफबिआ अबे अबस्थायाव दं, सोर एनडिएफबिआ मा अबस्थायाव दं, सोर एनडिएफबिआ मा मावनानै जायो। प्रमद बर' सार, मिथिबाय? नोंथाङा जुदि बेफोरबायदि रिपर्टखौ मोनाखैब्ला दिनैसिमावबो जों नोंथांनो आसि थुयै थुयै खोन्थागोन सोर एनडिएफबिआ अबे अबस्थायाव दं। बेनिखायनो नोंथाङा नायनो गोसोब्ला जोंनि बे बुंनाय बाथ्राखौ नंखाय सानदोंब्ला फै, खिन्थु जोङो इउटुब चेनेल दं होननानै ससियेल मिडियायाव जों बुंनो हायो होननानै जोङो बेफोरबायदि बाथ्राखौबो बुङा जानो हागौ। प्रमद बर' सार, नोंथांखौ जोङो खावलायनो गोनां जायो। जोङो बैनाखि भुटानाव ट्रेनिं होनानै फैनाय, बुग्लिसे बुग्लि जानानै गावनि जिउखौ दान होनानै बर' जाथिनि थाखाय, बर' रावनि थाखाय, बर' बिमा बिफानि थाखाय, गासैबो कालसारनि थाखाय, जाथिनि थाखाय, जाथिखौ फोथांनानै लाखिनायनि नामावहाय गावनि जिउखौ दान होग्रा सासे बिर जोहोलावखौ जोङो मान होयो। जोंनि मेगनाव जोङो बिदि नुजानो बायो। प्रमद बर' सार, दिनै एनडिएफबिनि नामाव जुदि एकर्डआ जानानै थांबायब्ला नोंथाङा एनडिएफबिखौ मान होनो रोंनांगौ, मिथिबाय? नोंथाङा चिफ एक्जिकिउटिभ जानानै बेसेबां मान मोनदों, बिनिफ्राय देरसिन सासे एनडिएफबिखौ नोंथाङा मान होनो रोंनांगौ। प्रमद बर' सार, दिनै एनडिएफबिनि मुङावहाय बेसेबां दफा नोंथाङा लाबोदों। सोरबा रिहेबिलिटेसन मोनोनो 4 लाख, सोरबा मुंख्लङा मोनोनो 5 लाख, सोरबा स्टाइपेन्ड मोनोनो एथ' बोरो गासैबो इलेक्सननि क्रेडिट, भटनि क्रेडिट। भट खाथियाव फैब्ला 4 लाख होनोसै, रिहेबिलिटेसन होनोसै, सावरायबाय। भटआ नै मास मोनथामसो दंबाव मुंख्लं न'खरखौ लानानै सावरायलायसिगोन, होनोसै। बेफोरबायदिजों जायालै, बेफोरबायदि फोलानो नाङा एनडिएफबिखौ, मिथिबाय? जाथिनि गेजेराव खुनु अग्रपन्थी गैला, खुनु आतंकबादि गैला। आरो जाथिनि थाखाय सोरबा जुदि जाथिखौ रैखा खालामनो होननानै, जाथिखौ फोथांनानै लाखिनो होननानै दिनैनि बेलायाव सोरबा हाथियार दैनानै थाग्रा रावबो मानसि गैला। प्रमद बर' सार, बर'निफ्राय। थ' आं बेखौनो बुंनो सानदों, एनडिएफबिनि जुदि एकर्डब्ला एनडिएफबिआ मान मोननांगौ। सोरबा सासे एनडिएफबिआ ना सारनानै बे जानो मोना। बे ना सारनानै जास्लायस्लाय बेनो माबा मोनसे मावनानै जानायनि 4 लाख होननाय बुस्थुखौ बेनो होनांगौ। मानो मोनाखै बेलाय? दिनै सोरबाया ट्रेक्टराव बाला सालिनानै जानो गोनां एनडिएफबि बिथाङा, मिथिबाय? एनडिएफबिनि बेबो सासे दावहारुमोन, बेबो बिर जोहोलावमोन एनडिएफबिनि। जाथिनि थाखाय बै समावहाय माने बिथाङाबो बुजादोंमोन, बिथाङाबो गावनि जिउखौ दान होदोंमोन, सेक्रिफाइस खालामदोंमोन। बिथांनि भेलुआ बोरो। प्रमद बर' सार, नोंथाङाथ' एसिआव जिरायनानै नाना रखम माखासे खोथाखौ बुंबावनोसै आङो, मिथिबाय? आं ओंखायनो होनदों, नोंथाङा जुदि सान्थिखौ लाबोनो गोसोब्ला, मिथिबाय? डेभेलपमेन्ट सान्थिखौ जुदि लाबोनो गोसो जादोंब्ला आरो नोंथाङा प्रुभ खालामनो सानदोंब्ला बे बाथ्राखौनो बुंबाय थायो आङो प्रमद बर' नोंथां सार।
एनडिबिखौ नोंथाङा मान होनो सोलों, दाम होनो सोलों, एनडिबिखौ भेलु खालाम। एनडिबिया जाहाथे सोरबा सासे एनडिबिया ना सारनानै ना बोननानै जानो गोनां दाजाथों, ट्रेक्टराव खामला मावनानै जानो गोनां दाजाथों। नोंथाङा बिनि बिनिमयखौ होनांगौ। दिनै 4 लाखनि बेलायाव बुङोब्ला सोरबाया 4 लाख मोनबाय, नङैफ्राबो मोनदों। सोरबा एक्स एनडिबिया दिनैनि दिनावहाय सोरबा जाय 4 लाखनि बाथ्रा बुङोब्लाथ' जोङो डाइरेक्ट प्रुफ होनो हायो, लिरनानै नोंखौ खोमायाव हमनानैब्लाबो जोङो देखायनो हायो। मिथिबाय? हयथ' बे नोंनि भुलबो नङा जानो हागौ, सोरबा एनडिबिनिनो लिडारनि भुलबो जानो हागौ। मिथिबाय? खिन्थु 4 लाख मोननाय मानसिफ्रा बांसिना एनडिबि नङा। आरो सोर एनडिबिया 4 लाखखौ मोनाखै, सोर मुंख्लं न'खरा दिनैहाय 5 लाखखौ मोनाखै। भट फैबाल' 5 लाख होनोसै, भट फैबाल' 4 लाख होनोसै, बेसेबां फोलाबाय थानोब्रा बर'फोरखौलाय। मिथिबाय? बिदियावनोथ' सोरबा बर'आनो नङा प्रमद बर'आ होननानै बुङो। प्रमद बर'आ बर' नङा होननानै बुङो सोरबा बर' जाथिफ्रा बिदियावनोथ'। बिदि फोलानो नाङालै। मिथिबाय? बेफोरबायदि नोङो बर' जाथिखौ दाफोलाबाय दाथा। दफाखिनिखौ नोङो मावफुं, 10 बोसोर लाथों, 100 बोसोर लाथों, मोजां भाबै नोङो बर' जाथिनि गेजेराव हाबनानै बर'जों मोजां नोङो सालिजारि खालामनानै खामानिखौ माव। मिथिबाय? आरो मेन बाथ्रायानो बेनो, एनडिबिनि बिसय नोंथाङा गुरुत्थ' लानांगौ। मिथिबाय? सोरनि जुनै नोङो दिनै बे भटखौ मोन्दों? बे भटखौ नोङो सोरनि जुनै मोन्दों? सोरबा सासे मुंख्लंनि जुनै नों मोनाखैब्ला, सोरबा सासे एनडिबि बिर जोहोलाव मुंख्लंनि जुनै जुदि नोङो बे भटखौ मोनाखैब्ला, नों एबसुआव बिबान लानानै मावनानै एबसुआव दैदेनगिरि जानानै बे भटखौ मोन्दोंना माथो? नोङो बे एकर्डखौ खालामनो हादोंना माथो प्रमद बर' सार? नोंथाङा सोर मुंख्लं न'खरा दिनैसिमाव 5 लाख मोनाखै आरो सोर दासिमाव एक्स एनडिबिया 4 लाख मोनाखै? बे बुस्थुखौ होजोबनांगौ थाबैनो, आरो थाबैनो नोंथाङा बे बुस्थुआव माने गुरुत्थ' खालामनांगौ। अब्लानाखि नोंथांनि सायाव सोरबा गाज्रि बुंग्रा, सोरबा मोजां बुंग्रा, मोजां बुंग्रायाथ' मोजां बुंग्राखा, खिन्थु सोरबा गाज्रि बुंग्रायाबो गोमोरलांगोन। आरो बै गाज्रि बुंग्राया गोमोरब्लासो नोंथाङा बुंनो हागोन सान्थिया फैबाय। प्रमद बर' सार, आंनिफ्राय बाथ्रा बुंनाया बेनो। थ' आङो बेखौनो बुंनो सानो, जुदि एनडिबिनि नामावहाय बिटिआर एकर्डआ जानानै थांबायब्ला एनडिबिया मान मोननांगौ। आरो एनडिबिनि बेसेबां मोन्थायफोर दं, बेसेबां फेसिलिटि दं, बे बुस्थुआ साक्सेसफुल जानांगौ। रायजो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनखो? आंथ' बुंनो रोंला रायजोफोर। निस्सय आङो नोंथांमोननावहाय मोनसे बाथ्राजों क्षमा बियो, जे आंनि बे बाथ्रा बुंनाया सोरनिबा गोसोआव, सोरनिबा जिउआव, सोरबा लिडारनि बिखायाव आरो सोरबा लिडारनि गोसोआव नांबायब्ला, आरो अबेबा राजनितिक दलनि सायाव जुदि आंनि बे बाथ्रा बुंनाया टाच जादोंब्ला, अन्नानै प्लिज बर'निनो सासे इउटुबार होननानै नोंथांमोना आंखौ क्षमा खालामगोन रायजोफोर। आङो आखाइ खबजबनानै नोंथांमोनाव निमाहा बियो। बाथ्रा बुंनायनि सायाव गोरोन्थि मोनदोंब्ला नोंथांमोनहाबो निमाहा खालाम। लोगोसे आंनि बे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जाथारमारदोंब्ला, गोरोन्थिनि बिसय नोंथांमोनहा आंनि बे चेनेलाव कमेन्ट खालामनो हागोन। आंबो जुदि आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लानो हानाय बायदि। थ' रायजोफोर, भिडिअआ दिनैनि गुसुं भिडिअआ बेनोमोन। बाय बाय, थेंक इउ।